मोजाङै मस्लायलै सासे फैजेनबाय अनसाय हाय नानिनो हाय मा ओंख्रि जाखो अनसाय लाइक हरनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय बैयाव खालांसैलै दावराव जागोन थांफिनबावबाय नै मा जाखो आबौ होन आंखौ दे ओखि मानो आबौ होननांगौ जाखो आयु बोरै जाखोथाय फाग्लासो मानो आबौ होननांगौ जाखो नोंखौलाय मा ओंख्रि जानानै फैखो खिथाहरलाय एसे बोरो अबाव थांखो आदा अनसाय मा ओंख्रि जानायमोन ओखि ओंख्रिया जाहैबाय जोंनिया दहायनि दालि ओमफ्राय राजमा फिथाइ राजमा माबा एवनाय आरोना माथो नोंबो मोसानो रोंखायोलै रोङालै ओरैनो माबादोंमोन मोसानो रोङा आङो नोंहालाय माथो ओंख्रि जाखो आदा आगैसो होनसां आगै मा जाखो आगै लाइकआ मोननै जाबायमोनब्रा सोर दानफिनलायखो मालाबा नों मोसानाय भिडिअ हगार दे कि आं मोसानो रोङा आं सावताल गानखायसो मोसालाबायदों आरोना ओरैनो माबाखाय मा होनो बिदिखौ ओरैनो आथिंल' सोमावनांगौना सावथालफोरना ओंखायसो मोसादलाबायदों आरोना मोसानो रोङा लाजियो आं मोसाया सानै फैबाय सोर फैदों कमेन्ट खालाम मा ओंख्रि जाया माथो ओंख्रिखौबो एन्सार होआबो होआ मा जाखो नोंलाय मानसियालाय मामा जानानै मथि जाया नोंलाय मिन्थिया मोदोमा गिदिरबावसोमोन फिसाजोआवसो मा खालामदों आब'नो JRB बसुमतारी नोंसोरजों दसे रायलायनो होननानै फैदां मोनाबाबो दाउसो टमेट'सो किनो बेसे गोथावना आंहाथ' मिरामिससो दिनै आंहा जाया JRB आगै मा ओंख्रि जानानै फैखो लोखि सना खिथाहरदो मोजां आब' बोरो लाइक हरद' JRB बोराया फिसा गावहासो मथि बोरायालाय मानि फिसा जाखो बोरायाबो गिदिरना सोरबाखौसो आंनि बोराय बानाय खोनांगो आय' आदा मिनिया ब्लग फैदों आंनि चेनेलावहाय बरिया सिस्टार सनानै थेंक इउ आदा आंनि लाइभआव दिनै फार्स्ट टाइम जइन जाफैदों आदायाहाय नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं मोजां जाखायो नोंना भिडिअआ फुरानो इन्टारेस्ट नाङो नोंनिखौ नायनो बिदिनो मोजाङै मोजां बानायलांबाय था आदा मिनिया नै मा रिसार्ज जोबखो नांगौ 100%
आं जाथ'वाखै आब' जाथ'वाखै दाबो ओमफ्राय अके सिस्टारनो मा ओंख्रि जाखो आदा मिनिया बर' जोंना माथो चेनेलफ्रानो दावखोआ दा जानला मोनलासो लाबोलानांसिगोन नामा एसे होमबासो एसे दावखोसिगोन नामा साबसक्राइबारानो माथो मोजां मोजां लाबोनायखौ नायानो भिउआनो फैया बिदिनो 50 गाहामल' फैयोलै जानला मोनला भाइराल भिडिअफोरखौसो हगारलाबायनांसिगोन नामा भाइराल जानो थाखाय ना मा होनो होनबासो नायसिगोन अन्नानै बयबो फ्रेन्ड जादो सापर्ट खालामदो लोगो जालायनो आदा मिनिया लोगो जालायबानो जाबाय माथो दावखोआबो एस अफिसियेल जेबि हाय आगै वेलकाम माइ लाइफआवहाय लाइफआव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो एस अफिसियेल जेबि आगै आंहा मोनायावसो फैनो सोलाबो लाइभखौनो मोनायाव नङाबा सोलाबा सानावहाय उन्दै उनला गाबलु गाबला ओंखायनो मोनायाव फैनाय जायो आरोना लाइक होलां सोर फैदोंमोन लाइक होनानै थां अननानै माबाया अनसाया थांबाय खोमा लाइक होआबालानो ब्लडनो अ सरि अनसाया होबाय माबायासो होआखै आदा मिनिया होआखै JRB होआखै एस अफिसियेल होआखै कमेन्ट हरद' सोर दं आंनि माबायावहाय लाइक होबाय सोरबा सोर लाइक होदों थेंक इउ माथो कमेन्टबो हरा सोर दं जाखो हाय आब' ओंखाम जाबाय नामा हाय एस बर' क्रिएसन आंनि लाइफआव फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय ओंखाम जाखांबाय आगै जानानै बाबु उन्दुनायखाय आं दसे लाइभआव फैदों आरोना आदा मिनिया लाइक होबाय खोमा थेंक इउ आदा लाइक होनायनि थाखाय मोजाङै दंखायो दा आदा बाजै नानि मोना मोजाङै दंखायो दा नानि ना बाबुमोनलाय भिडिअ नायनायाव बाबु ना नानिमोनथाय गोसोआव गैला आंहा दा जायखिजाया न'खराव मोजां दंखायो दा एस बर' क्रिएसन सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जालायदो माबाया लोगो जानो लेंदों JRB आ आं ब्लु होनानै होगोन जुदि नांगौबा रादा मिनियानोलाय लोगो नाङा मालाय बेना बुरजाखाहाय ए बर' क्रिएसन साबसक्राइब खालामना कमेन्ट हरदो फ्रेन्ड नोंबो हरनो हायो JRB आं बेखौहाय माबा होआखै एस बर' क्रिएसनखौहाय आङो माबा होनाय जायाखैना आरोना मा होनो रेन्ज मारिना होआखै नोंल' थांनो हागोन बिनि चेनेलावहाय नै जावैसो थेंक इउलै जावैसो दे लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो जावैसो खिथादो मा ओंख्रि जानानै फैनाय आदा मिनिया थांखो ना माखो थांबायगोन सोर दंथाय साबा मिनिया बर' ब्लग प्लिज कमेन्ट खालाम साबसक्राइब खालामना नोंबो थांनो हायो JRB आदा मिनिया मालाय बायदि नङा बेक होफिनखायो चेनेला देरहांबाय माला बेना एसे गिदिर चेनेला आदा मिनियाना जोंनासो देरनो रोङा भाइरेल भिडिअ लाबोगोन आंबो एबार सोर दं कमेन्ट खालाम दैदेन मुसारि लाइक दान आब' सना थेंक इउ आगै सना दिनैसो नुजाफैबाय आंनि लाइभआवहाय नोंहा बेसेबा गोबावनि उनाव खिन्थु आंबो लाइभ फैबाय थानो हायाखै दाख्लै क'क्राझाराव थांदोंमोन नालाय आंबो आरो मैयाफोरबो मोनाद्रायनायखाय फैयासै 10ता जाबायमोन आलासि फैदोंमोन नालाय ओंखायनो लाइभ फैयासै आं बांद्राय मोनाद्रायनायखाय ओमफ्राय दिनैबो 9ता बारखाबायमोन नै होमबाबो फैबाय आं दिनैहाय दैसा उन्दुनायखाय ओमफ्राय आरके
अफिसियेल आरडि नोंबो दिनै आंनि फार्स्ट लाइभआवहाय फार्स्ट नामा मा ओंख्रियाबो नै ओंख्रियाहाय जोंनिया दालि ओमफ्राय राजमा ना मा होनो बे आइसिडिएसआव गथ'फोरनि मोननाय आरो बेखौ एवदों सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायलायदो माबा JRB नै आरके अफिसियेल आरडिजों लोगो खालामलायदो ओमफ्राय दैदेन नोंहाबो नांगौबा आरोना ओमफ्राय सावगारि गयारि फैदों ने आगै हाय आब' होनदों हेल' आगै आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आगै आङो ब्लु होनानै होनि माथो जायालै दांबाबो जाया नै एखमबा जायाखै दे दैदेनमोन निलेक्स जावैसो सोर सोरनो लोगो नांगौ ब्लु हर दे आब' सना दैदेन नोंना ब्लु खानायथ' दैदेनखौ ओमफ्राय आब' सम मोनाखैमोन गाज्रि दामोन आब' सना गाज्रि मोना मानो गाज्रि मोनाखौ अन नै सावगारि गयारि फैदों जावैसो बेखौ साबसक्राइब खालामनानै फैदो दां ओमफ्राय JRB नोंहाबो सावगारि गयारिनाव थांनानै फैथां सावगारि मोनहानाव दसे नोंसोर ब्लु होनाया थांबानो जाबाय आरोना दैदेनाबो थांदो माबा आं बेखौ ब्लु होनो नागिरदोंमोन जाया नै मबाइलानो माबा हाबनायसो माला मबाइल गोदान लानो हाबावो बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ औ नंगौ सापर्ट खालामलायनांगौ मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया आं दहाय खिथाखाबायमोन आगै दालि जहल राजमा बेगर एवनाय राजमा बेगर ना मा होनो बे आइसिडिएसआव मोनदों बाबुनि आरके नोंनोहाय नै ब्लु होनानै होबाय आङो माबा लोगो जादों सोर सोरजों लोगो जायो नांगौबा आरोखि ना ओमफ्राय सावगारि आगैया थांखो ना माखो थाङाखैबा नै ब्लु होनानै होबाय सोर सोरखौ नांगौ लोगो खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय सावगारि नों दंखायो आइखुनजो सावगारिजों दंखायो आइखुनजो दंखायो जावै दे ओमफ्राय दिदोम फैदो लोगोफोर फ्रेन्ड जादो कमेन्ट हरना दोनदो 1 ID फ्रि मोनगोन बेक सापर्ट कमेन्टल' हरना दोन नै माबा मा होनो दैदेननावहाय मा होनो मोनसे साबसक्राइब खालामबा 1 ID फ्रि मोनगोननो कमेन्टल' हरनानै दोननो थिनदों दैदेन मुसाहारिनाव सोर सोरनो नांगौ हरबानो जाबाय आरोना ओमफ्राय मिनिया आदाया लाब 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 हरदों थेंकिउ आदा उन्दुबाय नामा मिनिया आदा ओमफ्राय सोरां SD आगै फैदों नै हाय आगै आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय ओंखाम जानानै उन्दुखो ना माखो सोरां SD आगै खिथाहरदो ओमफ्राय सावगारिया नों JRB बसुमतारी फ्रेन्ड सापर्ट खालामदो दे फ्रेन्ड होनदों नै JRB आगै नोंखौहाय सावगारि गयारिया सापर्ट खालामनो माबादों ओमफ्राय सोरां SD हाय होनहरबावदों होमबा दांबाबो जायादे एखमबा सावगारि गयारि नोंनाबो दंखायो निलेक्सनो फ्रेन्ड मा खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दं सोरां SD आगै दहाय लाइभ फैदोंमोन ना नोङो नोंनियाव थांदोंमोन आं कमेन्टखौ फरायाखै नों आंनिखौहाय सोरां SD आ ओमफ्राय अन BH बुजियासै आंखौ JRB 5 मिनिटनि उनाव लाइभ फैगोन दे फ्रेन्ड आं ओंखाम जानि बाय बाय माय अनसुला फ्रेन्ड्स दे थांदो दे GH इन निलेक्स FFH जे मा होननाय जाखो लोगोफोर आंखौबो अननानै सापर्ट खालायदोनो आरके अफिसियेल होनदों सोरां SD आगै मा होनहरदों नों आं बुजिनो मोनाखिसै नै आंना लोक्षिया जिरख'नाया बादाम बेगरा फैबाय बादाम बिगुरनिफ्राय जिरख'नाय गुफुरा निजोम अफिसियेल बा मिनिटआव 200 2 मिनिटआव
टेकनिक होनो बेखौ जाम्बा सिथारनो र' आरज बसुमतारी चेनेल लाइक दानाबो थेंक इउ आगै आंनि लाइभआव फैनानै लाइक होफैनायनि थाखाय थेंक इउ सापर्ट होफैनायनि थाखाय स' नोंनोबो लोगोफोर नांगौबा लोगो जालायलायदो ब्लु होदो दे नै दांबाबो जायाखैहाय सोरां एसटि आगै एखमबा रोंलायलाङा आङो मबाइलाबो खुदियासोना आंना दाम खमनि नै दांबाबो जाया एखमबा खम रागा जोंथावथाव स' जायाखै दांबाबो जाया नै माब्रै खबरा आब' मोजां गाज्रिनि गेजेराव दं फ्रेन्ड नोंना जिआरबिया ओंखाम जानो थांबाय दा फैफिनगोननो गुड नाइट लोगोफोर थांसैबो आरके अफिसियेल लोगो नांला नोंनो ओमफ्राय दैदेन मुसाहारि फ्रेन्ड सापर्ट खालामबाय आं नोंखौ सावगारिया नोंखौ सापर्ट खालामबायनो दैदेन सावगारि आगैयाहाय गुड नाइट आइखुनजो आंना बेटारि गैला कारेन्ट गैया ना मा गैया नोंहालाय बेटारि गैलायलायै जावलिया फावलिया दसथाबाव थांनो मोना दानो सावगारि जागोन दे नो निजिम गोदोनानि मालाखौ हरदो आंनो न' आरज आब' सोरां मा ओंख्रिनो आरज आगैया सोंहरदों सोरां आगै नोंखौ मा ओंख्रि होननानैहाय ओमफ्राय सावगारि गैयानो निजोम अफिसियेल फ्रेन्ड सापर्ट खालामदो फ्रेन्डनो नै खावला निजोम बादाम बेगर जिरख'नाय नोंखौहाय सावगारिया लेंहरदों हनै सिख्ला सोगोन जाम्बा थाब थाब थां सातल'सै आइखुनजो दे थांदो दे गाबोन फैफिनदो थांदो ब्लु होदे नै जायाखैलै आगै ब्लु होबाबो मबाइलानो एखमबा जाया ना माथाय नै जाबायमोन बबावबा थांफिनबाय होबाय इरर मेसेजखौनो डिलिटसो खालामनाय देखायदों नै जाबायगोन जादोंना जायाखैथाय सावगारि नोंखौ सापर्ट खालामखानायसो सावगारि आगै नोंखौहाय माबा सापर्ट खालामखानायसोनो ओमफ्राय थेंक इउ होनदोंनो निजोम थेंक इउ होनफिनबाय ओमफ्राय निजोमा मोनदा आंखौ सापर्ट खालामाखैबा खालामदो सावगारि आगै निजोमखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनोनो ओमफ्राय थुलुमुनि बर' फैदों नै दिनै फार्स्ट टाइम आगै हाय आगै हेल' आंनि लाइफआव फैनायनि थाखाय नोंखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आगै एसे थाब हो आइखुनजो लाइभखौ थाबानो जाया जायै लोङै उन्दुयै नयथायानो जायो गाबोन नायनायनि थाब फैनायनो नाजागोन आं मनु जिउ आंनि दाउदै गोमोआवसो दोनहैबावबायलै आंखौ निजोमा थोस नोंहा बादाम मिथिबाय सानि बे बादाम बिगुरखौ जिरबाय आरो सिंनि गोजाया बेखौ जिरनानै बे गुफुर मोना होमबा बे बादाम गुफुर थुलुमनि बर' मा ओंख्रि जानाय आब' नों ओंख्रियाहाय दालि जहल राजमा बेगर एवनाय बाबुनि मोनदोंमोन आइसिडिएसआवहाय बेखौहाय एवदों आरोना जिरनानै दांबाबो जाया एखमबा मबाइला मिथिबायना ना जाखाया लाइभ माबा होनो नागिरबाबो जाया नै थांबायगोन माबाया सोरांस्रि आगैया सोरां एसटि आगैया थांबाय नामा बिनिखौ होदोंमोन आं जायाखिसै ओमफ्राय थुलुमनि नोंखौबो नांगौबा रेल्स मारिनोसै आङो जाया नै दांबाबो एखमबा मा जायोथाय सोरबा खिन्थाहरनो हागोन आंनो एखमबा नोंसिनाबो बिदिनो जाखायो ना मायो एसे खावलाया जा बरिया भुटान हादोरनि कमला बायदि भुटान रायजोनि होननायनि नारें कमला बायदि होननायनि जाबाय नामा भुटान हादरनि बायदि नङालै मोनायावखायसो साफा नुदों जाम्बा मिथिबाय इस खावलाया जा बरिया भुटान हादोरनि कमला बायदिनो इस खावलाया जा बरिया भुटान हादोरनि कमला बायदि खयथा हरदोंलाय मोनसे कमेन्टखौलाय मोनसे मोननै मोनथाम
थाथ'दो आइखुनजो गाबोन गोबाव थागोन आं दे बाय बाय गुड नाइट मोजां मोजां सिमां नु एक्ट्रिसफोरजों मोसाहैनो मोन्थों दं निजोम फ्रेन्ड दासो नायदों आं दंखायोनो निजोम सोरां नाब्लेखौ मा खालामखो नों मनु मिन्थिया बोरैबा डिलिट जाबाय बोरैबा सेरलाबायनानैहाय सावगारि थांबाय सावगारि थांबाय होनदों ना मा जाखो थेंक इउ दैदेन मुसाहारि फ्रेन्डनो र'दै आं सोरांनि माबायाव थांफिननि सोरां बोरैबा सोराङा गोमोरजोब्बाय मिन्थिला नै अबाव सेरफ्लांखो आंलाय सोरांखौलाय मास्टारना मबाइलाव आइखुनजो नोंनि फिसाजोजों बेरायनाय सिमां नुथोंना आइखुनजो उन्दैद्रायो बे लामा आन्दायगोन सिमाङावबो लांफायैयानो मोजां जागोन सिमाङावबो मिथिबायना फ्रेन्ड नों हारसिङै बेरायहैखो दस्रा एक्ट्रिसजों दे दैदेन मोसाहारि फ्रेन्ड आङो सोरां आइदिखौ बोरैबा खालामबायगोन दैदेन ब्र कमेन्ट खालामना दोननोनो निजोम पार्टिया बोरो निलेक्सा गलालैनो मिनिहरबाय हनै निलेक्सा गला होननानै र' दे आं बे माबाखौ नायफिननि सोरांखौहाय बोरैबा खालामना दोनबायगोन आं माथो जायाबो नैबे हिट इउजार अन दिस चेनेल अबाव सेरनांगौ जाखो गैया आं रोङालां आदै दैदेन आंनिसो बिखुनजो नोजोर होनाङा बुलायदो दे कन्ट्र'भार्सि जादो दे आं भाइरेल खालामना होगोन आं होगोन निजोम फंबाय दं जोंहा कन्ट्र'भार्सियाव माबा खालामनो बिदियावबा अस्टारखा जों निजोम मा ओंख्रि जानानै फैनाय खिथाहरदो दे एसे मनु जिउ आंनि सना पुटर आदै आथिं मिजौजोब्बाय ने आंहा आदै आथिं मिजौजोब्बाय आं सोरां आइसटिखौ बाय बाय टाटा बाय बाय गुड नाइट मोजां मोजां सिमां नुथों ना मा होनो आदै आथिं मिजौजोब्बाय आंहा मा होनखो निलेक्स जावैया दुम्फा मा दुम्फा जालायखो दुम्फे मा होनदों ना मा जादों ना मा होननाय जादों दुम्फा मा दैदेनसोमोनदां बेयो दैदेनसो लिरखाथारदोंमोन बे दैदेना मिनिहरबाय होनो खुगा फांथेलायदों आरोना मिनिनाया दैदेन मा होनदों खोनादोंना बिखुनजोआ आंना होनदोंमोन खोमा साइसावहाय फाग्लालै गल' आंना मानुआ मा गल' मा होननाय जादों थाब खिथाहरफिन मा गल' बेलाय मेंलायलायबाय आं कमेन्टखौनो थाब थाबखौनो हरा नालाय गावस्रा मबाइलाबो दावखोनो रोङा निजोम अफिसियेल हरबाय दे नो
थांबायलै नोंसिनाव निजोम दैदेना थांनानै फैबायनो हनै निजोम मोनफे आइडि दं निजोम नोंना मोनफे आइडि दं खिथाहरद आंनाथ' मोनबा 6टा 7टासो दंमोन आरोना ओमफ्राय बोराया बोरैबा सेरनानै डिलिट खालामना होजोब्बाय ओमफ्राय गैला दा मिनिनानै उदै साजोब्बाय आंहा माखौ मिनिखो दे आं फरायनायखौ मिनिखो ना माखो नोंना दुमफा लिरदों नों दुमफाना दामफा बिलाय मानो उदै बिगुर सालायलायखो निजोम मोनफे आइडि दं मिनिनानै उदै साजोब्बाय आंनाबो आरो दैदेनालाय मानो मिनिखो नोंहालाय आंखौसो मिनिबाय नामा बिलाय मेगनावसो माबा नुबाय नामा ना अबावबासो माबा नुबाय नामा मानो मिनिखो मा जानानै दुमफासो लिरदों दामफासो लिरदों ना दुमफासो लिरदों आं आइखुनजो आरो दुमफाखौनो लिरना हरखाबावबाय बुजायासै मा दुमफा बेलाय दुमफा ना दामफा दामफा मा दुमफा मा दामफा दामफ्ला नामा सेसखानो दैदेना मिनिगासिनो दुमफा मा दुमफा लिरखो बुजियासै आं दुमफा ना दामफा माबाबासोमोन भइस आवाजफोर हरजाबासोमोन ना खोनासंजागौमोन आरो दैदेनखौ दुमफा होनो आं आइखुनजो ए बेखौ होनना दामफासो दामफा होमबालाय दामफासो नै बिलाय सासेया मिनिहरबाय गावनि नामखौ मिथिनानै भिडिअ होदोंलै गोदान ससेबाबो नायनानै लाइक टेक हर नोंसोरथ' ओमफ्राय फुल नायनो हानो फुलथ' नायखानाय फुलखौथ' नायखानाय नङा सोर सोर दं साब्रै दैदेन खगा फांथेना मिनिबाय हनै निलिक्सा नायखायोना आब' आंनो औ नायखादों आंनो दे नायदोंबालाय थेंकिउ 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 होनदों मालाबा मिटाप खालामनांगौ दे जोंहा लोगो हमनांगौ दे मालाबा इउटुबार लोगो हमनांगौ जोंहा गसाइगावनि सोर सोर दं फैलाव निलेक्स अबिनास ट्रेभेलिं ओमफ्राय आरो सोर दंबावो आं मिथिनायाव आरोना ओइ आब' नों बहानि मोनलायनो थुलुमनिया आङो माबानि गसाइगावनि क'क्राझार गसाइगावनि आगै नोंहालाय अबेनि मोनलाय आगै बावबाय आं नोंखौबो जावैसो नै आं बेखौ माबा रेन्ज मारिनानैसै लोगो गैयाबा लोगो जाहैदो आरोना थुलुमनिजोंहाय सोर सोर लोगो गैया लोगो जाहैबानो जाबाय ओमफ्राय निलेक्सआ मा होनदों सुनिबाराव गसाइगाव थांगोन आंनो सुनिबाराव गसाइगाव फैगोन सुनिबार दिनै मा बार बिस्थिबार गाबोन सानसे समफोर मा लांफैनो नोंलाय ना स्टाइल बाजाराव फैनो नागिरदों मेथाइ जानांगौ जोंहा अमा हांना जानांगौ आं हांग्रा नङा दे खिन्थु जाग्रासो आङो आंखौलाय बोरै लोगो मोननो औ आब' आं चिरां बिजनियावसो हाबा जादों अ बिजनिनि मा जायगा नोंसिना आं बिजनियावहाय मेरला जायगायाव थांबाय आरोना ओरैहाय खोलाजोंहाय हाइरडनि खोलाजों ओरै दहलाफारा दंना दहलाफारा ओमफ्राय ओरैहाय मा मोनलाय बावबाय आरोना आङो बोरैबा गामिमोन बोरैबा दङ मेरला ओमफ्राय ओरैहाय लावगाव बिजनि बाजारनि साहाजों लावगाव बर' बाजार खान्थालगुरि ओमफ्राय बेसरबारि नोंसिनाबा बबेजों ओमफ्राय
थांगोननो केक लायनो नागिरदों आइखुनजो 1K जानायनि केक हानोसै नामा आंनोबो सैसे हाखाना होलांखा गसाइगाव बाजाराव बिजनि उलुबारिथिं उलुबारि बे उलुबारि बाजारनि ओरैहाय माबाजों थांनाय लामा दंना मोनसे सानजाजों बेजों थांनांगौ खोमा आरोना नोंसिना ना सिदा थांनांगौ साहाजों आं बरपेटा सरबकनिसोमोन बरपेटा सरबकनि बारपेटायावबो जोङो माबा बे स्टेसननिफ्राय खालायगाव ना मा जायगा होनोमोनथाय ओरै साहाजों थांथारनांगौ आरोना ओमफ्राय बावजोब्बायलै जायगाखौ खालायगाव ना बोरैबा होनोमोन बावबाय दिनै लाइभआव हाबना दिबो फरायनोबो रोङासां दिनै लाइभआव हाबना दिबो सासेनाव उदै सागुलायबाय आरो दाबो जारलालै दिनै लाइभआव हाबना दिबो दहयबो सासेनाव उदै सागुलायबाय आरो दाबो जारलालै नोंसिनाथ' जायो नामा डाइरेक्ट बिदि दुमफा दामफा होनलायहरनाया दैदेननो खोन्थाया मुङा बिदि दुमफा दामफा होनलायनाया जायो नामा आं मोनथियो नामा नोंसिनि नामखौ मिनिबावबायसो नै दैदेनगोरा जों ब्लु होबाय थानाङा एखुनजो वाट्स टाइमा मा खमायो बाराया बेनो बे थायो ओंखायनो ब्लुखौ बोखार आंनिखौ सोरना बारायो आंना ना नोंना खमायबाय माबाबाय आं होमबा बोखारजोबसिगोन आंनिया ना नोंनिया बेखौल' खिथाहरदो दे सोरनि वाट्स टाइमा खमायो बेखौल' खिथाहरदो आंनिया ना नोंनिया बेनो ओमफ्राय बोरो नोङो रंजालिजोंहाय भिडिअ बानायनाय सोलोंदों आपल'ड खालामनाय सोलोंदों होननाया बोरो सिरि फोरोंहरनो होननाया सोरखौ बोखारनो आंलाय बोखारला जोबसै दाना आंनियाबा खिथाहरदोल' सोरनि वाट्स टाइमा खमायो सोर दं साबा निलेक्स दं दैदेन दं ओमफ्राय थुलुमनि दंदां ओमफ्राय सानैयालाय सोरथोथाय कमेन्ट खालाम प्लिज थुलुमनि आगै उलुबारिथिं आं थांफेराखै आरोना खिन्थु आङो जायगाखौ नुहैबाय आरो उलुबारिखौ ओमफ्राय आगोलावहाय नोंगौ मैया थायोमोन नालाय उलुबारियावहाय ओरैहाय उलुबारि साइडजोंहाय थाङोमोन ना बिसोरो ओमफ्राय नोंगौ मैयासो मिन्थिगौ आरो बिदिसो निलेक्स होनदों आंबो दिनैसो खोनाफेरदों ओमफ्राय खोन्थाहरबावासै सोरनि वाट्स टाइमा खमायो बारायो आद्रा खिद्रा खोथा रायलायग्रा बे खोन्थाहराबो मुङाबो निलेक्सआ दाउस्रि देलाय मोसानो रोंगौ आब' दाउस्रि देलाय माथो भिडिअखौनो लाबोआ बेलाय आरो मा डिलिट खालामलायखो नै बोरैबा जाजोब्बाय भिउ डिलिट मेसेज मा डिलिट जाजोबखो निलेक्सनियालाय गासिबोलाय निलेक्स बिखुनजोनो जेबो जाया
बुङो निलेक्स बिखुनजोनो जेबो जाया बुङो। ए बाग्लारि हाय आगै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम। मा ओंख्रि जानानै फैखो आगै आरो खबरफोरा मारै दं बर्थमान खोन्थाहरदो। मा खबर होनदों ने आंखौबो खबरा आङो एसे मोजां गाज्रिनि गेजेराव दङ आरो दा। मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया जाहैबाय जोंनिया दालि जहल राजमा बेगर एवनाय आरो राजमा बेगर एवदों बाबुनि मोनदोंमोन नालाय। दैदेन नालाय मादो निलेक्सखौ हेट खालामखो नोंलाय मानो निलेक्सखौ हिट खालामखो आंसो खालामखो ना माखो। ए बाग्लारि आंनि भिडिअखौ नाया ना मा होनो ए बाग्लारि आगै दैदेन मुसाहारिनि भिडिअखौ नायोना नायानो नोङो दा उन्दुगोन 11टायाव। दैदेनासो हिट खालामबाय जानो आं मिथियालै बिदिखौ बोरैबा जाला जोब्बाय आब' थुलुमुनि नायोथ' नायोनोहाय मानो रायज्लाहरो। नङा दाना निलेक्सा फैनो हालाना बियो डिलिट जाजोब्बायना नै बोरै जाखो। सेसखानो र' आंनि लाइफआवहाय मा खालामला जोबखो नोङो दैदेन मानजा मोनगोन नोङो दानो र' आंजोंहाय आंनो सेरनो रोंखाया आरो आंसो माबा सेरफ्लांबाय नामा सानदों आंहा मिनिहरदोंसो निलेक्स दैमारि 10 मिनिट कमेन्ट हरजायो ना मा जाखो 10 मिनिट कमेन्ट हरजायो खालामबाय आं आंनिखौ आइखौसो मानो खालामखो नोंसो बिदि खालामदों 10 मिनिट कमेन्ट हरजायै खालामबाय आं आइखौसो मानो बिदि खालामखो नोंलाय हिट खालामबा चेनेला गाज्रि जायोनो आयु बोरैबा खालामबा थैगोन नोङो दैदेनजों लावथि मोनखागोन सयथि मिनिदोंसो नों खगा फांथेनानै जानला मोनला दा खालामखाथार नोङो दे निलेक्स मोनसे लाइक हरदो दे 9ता जाथोंसै दे आंबो बारा गोबाव थाखाया दिनै 10ता राइट जाबाय थाब उन्दुगोन फोजायालै नोंसो खालामदों आइखुनजो आंसो खालामदों आंलाय माबासो बोखारदों रेन्जखौसो बोखारदोंमोन दा आंलाय नोंसो 10 मिनिट अफ खालामदों आब' ए आंलाय रेन्जसो बख'दोंमोन दा नोंसोर रेन्ज बख' होननायखाय थोस रोङा नालाय ब्रा खुरिया मानसि मिथिला ने मानसिफोरनि बाथ्रा औ रोङालै आंबो नोंबो होनबाय नालाय वाच टाइम खमायो निलेक्सा बख' आंखौहाय होनबाय नालाय जेबो जायाखुनजो ए नों होनबाय नालाय बे गोथांनिफ्राय बख' होननानै बख'बाय सेरलाबायबाय आं उदै साजोब्बाय माखौबा दिनै मिनिनो ओंखारसोदों बिगनि नुदों नोङो बिगनि नुदों ओइ आब' आं उन्दुनोसै आं दे उन्दुदो दे थुलमुनि गुड नाइट आगै थुलुमनि उन्दुदो ओमफ्राय दैदेन आंनाव सापर्ट गैयामोन आं खालामबायनो दैदेन ए बाग्लारि आगैनावहाय सापर्ट गैयामोननो सापर्ट खालामबाय बाय बाय गुड नाइट नो थुलुमनि आगैया बाय बाय सापर्टबो खालामबाय लाइकबो होबाय आइखुनजो दे सना लोखि जावैसो
ए बाग्लारि आं नोंखौ मा लांखावनो खालामदों दंखायो एसे गोबावखासैनो नोंखौ सापर्ट खालामनाया ए बाग्लारि माबायाहाय दैदेनाहाय नोंसो खालामाखैमोन खोमा खालामबानो जाबाय थुलुमुनि थांबाय ए बाग्लारि निलिक्स ओमफ्राय दैदेन साथामल'सै आरो सोरबा थांबावबाय सानैल'सै आंना बिजामादै सानैल'सै खोमाना नै सापर्ट खालामदो बयबोनो थांजोब्बाय नोंहा दासो फैदों सापर्ट खालामनो कमेन्ट हरनांगौनो कमेन्ट हराखै खोमा दैदेना आरो हरदोंबाबो नों नायसनाखै खोमा आं रावखौबो थगाया आंसो थगायजायोनो नोंखौलाय सोर थगाया कमेन्ट हरनांगौ नों कमेन्ट हरासै नालाय नुसनासै आरोमा लाइभ होनाय समाव ब्लु खालामनो नाङानो आइखनजों सार्च खालामनायासो सापर्ट लालाय नांगौनो अ रंजालि खिथालांलायबाय आरो नोंनो ओमफ्राय हरदोंथ' आं होननानै बुंदों आरोना दैदेना आयौ आदा मिनिया दासो फैफिननानै नै मा होनदों उन्दुबाय आं सिस्टारनो उन्दुदो आदा गुड नाइट दे मोजां मोजां सिमां नुदो दे उन्दुनानै उन्दुदो दसे खिनि फैनो हानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय बिनद आदमबिल हेल' बिउटिनो हाय बिनद होनबासो थाब मनिटाइज जायोनो आइखुनजो अ ऐसा है निलक्सआ आंखौ सिगिनो मोजां मोनदों आब' सना अ र' दे बाबु सिखारदोंनो नायना नोंसोर रायज्लायथ' दे र' अबावबा दामखांबायलै आङो होनबासो थाब मनिटाइज जायोनो निलेक्सआ नोंखौ सिगिनो मोजां मोनदों दैदेन रंजालिनाव सोंहर नोंनो रंजालिनाव सोंहरनो थिनदों नै दैदेनखौहाय दैदेन खगा बुंदों मिनिबाय ए बाग्लारि सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामदोनो सापर्ट खालामदो होनदों माने मा सिरि थाजोबखो नोंसोरलाय दैसाया सिखारलायबाय नै आंना दैसाबा जाया आजाया सिखारबाय राजाया सिखारलायबायलै नै सिखारलायबाय गावसो हस्टारा दैदेन सापर्ट खालामना कमेन्ट खालामदो दैदेन सापर्ट खालामना कमेन्ट खालामनो JRPजों मिथिबायना JRP जागोन दे नो
जोंसार ब्रह्मनो बेनि नामा जिआरबि ना दे दुदो आबा दे फिसा गोनांबाथाय दिगदारि इमान दिगदार थुदो दे डिस्टार्ब खालामनाङा नोङो थांबाय आइखुनजो नोंसोर गामिनि खानाय थुमब्रिखौ सिनायो आं दाखालि एगजामाव फेल जानायखौ खानाय थुमब्रि मा नाम दाखालि ओइचएस एगजामाव फेल जानायखौ एगजामाव फेल जानाय सोर बेबा अके सापर्ट खालाम कमेन्ट हर आंबो सापर्ट खालामनोसैनो एस बर' फैफिनबाय नै आंबो आंनिखौबो ब्लु हो आब'नो आयै अबावबा सेबलांबाय होबाय दखानदारनि फिसाजो खानाय थुमब्रिखौ सिनायो सिनाया सोर दखानदारनि फिसाजो बेलाय नामखौ मिथिया मोजां आइखुनजोनो मय जाने ना आमी सिनायबाय खरेना आं सिनाया अबे दखानदार मेरला दखान दं जों न' खाथियाव दे हेल' हाय आब' मा खालामना दङ नै थफ्ला लादों नै थफ्लायानो नै मा जाखो फ्रेन्ड सोरखौ होनखो जिआरबि अबिनाश मा ओंख्रि जानानै फैखो आगै खिथाहरदो जिआरबि सापर्ट हरबायनो नोंनो रायलाय लावि बोरमा फान्थासोखौथ' आंबो खालामदो लाइफनि फ्रेन्ड मा सिरि जाखो लाइफनि फ्रेन्ड आंखौ होनदों नोंसोर कमेन्ट हरखाय सिरि जादों दालि जहल आरो आलु बाथोनसोमोन जोंना आब'नो गोथाव बेनो दे सिखारथारो आं लाइफ फैबा बियो सानावबो बिनि थाखायनो फैनो मोना मोनायावबो सिखारनानै नायो खम जारलालै जा जारलाखा दाखुदुम गिदुम दानो दाखुदुम गुदुम दा गुड नाइट एभ्रिवान गुड नाइट गाइस बाय दाय नमस्कार बाय दाय नमस्कार मा जाखो हाबा मानो सिखारखो नोंबो लाइभआव फैनो आरो बाबु राजाया अन्थाव बाथाव गब्लानो दैदेन गाफ्ला होननायखौ गब्ला होनदों बाबु राजाया अन्थाव बाथाव गाफ्ला बायखाया सनायानो गाबा आंनि फिसाया बे नों गाब्लाखौ मा होनदों गब्लासो होनदों आं गब्ला फरायनाया अबिनाश आगै लाइक मोनसे हर दे लाइक मागिदां नोंनाव गाबाहाय आंनि फिसाया मासे सनाथाय
उन्दुनोसो ओंखारबाय आङो कमेन्टबो हरा मुंबो हरा उन्दुनोसैसो आङो 1 घन्टा रात जाबाथाय उन्दुबाय आङो 10:15 जानोसै र' सानैल'सै सोर सोर दं निलेक्स बाबा थांबाय खोमा गैला बाबा थांजोब्बाय जोंखौ गारनानै बाय बाय गुड नाइट बाबा aduh aduh suna aduh komenबो हरा मुंबो हरा सानै सासेल'सै दोद उन्दुनोसै आं रावबो गैला थांजोब्बाय दम दङब्ला सना जिउ होलायदेनो आयु सोरनि आइदि जालायखो बेलाय सिनायगोन नामा आंलाय बेखौलाय लाइक होबाय आइखुनजो ए थेंक इउ निलेक्सो आंनाबो मेगना दानो दुनो ओंखारबाय आब' दे दुदो दे आंबो उन्दुनोसै दैदेन मुसाहारि खालामबाय सापर्ट खालामबाय लाइक होबाय आइखुनजो सापर्टबो होबाय थेंक इउ नै उन्दु ओंखारबाय नै नैबे दैसा ब्रह्मआ उन्दु ओंखारबाय नै खानाया गुजोब्बाय दैसाना आरबि थेंक इउ जिआरबि थेंक इउ नो दुगैनोसै रावबो गैला हनै थांजोबखाबाय सापर्ट होबाय नै आंखौ थेंक इउ थाब 600 बानायदो थेंक इउ उन्दुसै दै रायजोफोर नैबे असान्ति खालामबाय नै एसे नङाबा थाबावगौमोन आं सिखारनानै नैबेनो सिंगेलसो जारौ लाइक दं आब' सना थेंक इउ आगै सिंगेलसो जारौ सना सोर जालायखो बेबा आब' मा होनखो आब' उन्दुआ राजा मा होनदों आब' उन्दैया राजा औ राजा सापर्ट होबायनो थेंक इउ निलेक्सो नामा नोंबो सिंगेलसो जारौ सनाया निलेक्सो बायदि मोनदां दे होमबा दे आब' दे उन्दुदो दे होबाय दे आब'नो दे होदो दे दहायनो होनांगौ दासो नै बेयाव सानसे खालामबाय उन्दुहैसैलै आं थौ दिसथाब बे गथ'आ दे बाव उन्दुलाय उन्दुनो नागिरबाय उन्दैया लाइक होबाय थेंक इउ सिंगेलसो जारौआ सोर निलेक्सो नामा ना गोदान आंनि चेनेलाव गोदान नामा लाइक होबाय आखुनजो निलेक्स दैमारि बाइस थेंक इउ नैबे सिंगेलसो आं जारौआ सोर जिबि इउटुब चेनेल हाय दैदेनसो आब' दैदेन दे आगैमोन दे सापर्ट होदे बे सापर्टबो खालामबाय थेंक इउ नोंसोर अनाबा आंखौ सोर अनबावनो सनाफोर लोखिफोर आगैमोन दे लाइक होबाय दे आब' औ दे आगै अबिनाश लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय निलेक्स दैमारि बाइसआनो आं नङानो दैदेनसोनो दैदेन मिथिबाय आं ब्लग सापर्ट खालाम आङो थाब 1K जाबा हामगौ नंथारबायलै एसे मैया थांबाय आमिन खाथियावहाय ओमफ्राय दाना इउटुबार फैदों इउटुबार होनबाय आरोना आंखौहाय बे बिहाव जानाया केमेरा खेबनो होननानैहाय ओमफ्राय दाना साबसक्राइबारा बेसेबां 500ल'नो होनबाय लासिं सिंनो आयै बाबा
सेलफिस्टिकखौनो लाबाय नै दाना बोरैबा जाबायना बाबा नै सेलफिस्टिकखौनो दांहरदों लासिं सिंनो 500ल'नो होननांबाय आं लासिं सिंनो एसे 1K बा खोन्थानो लाजियाना मालाय अबिनाश मोनासो 1K बारलायलायबाय जोंनाथ' गैया आंना खिथानो लाजिलायबाय आरोखि आं आमिन खाथायावहाय ओमफ्राय लाइक होबाय गुनजे थेंक इउ आब' नोंनि इउटुब चेनेला गोदान फैदों जिबि चेनेल सापर्ट नांगौ नामा जिबि आब' नोंनि इउटुब चेनेल गोदान फैदों जेबि चेनेला सापर्ट नांगौ नामानो जेबि सोरमोन जेबियालाय जेबिया थांगोन ना मागो गैलागोन सापर्टबो खालामबाय थेंक इउ सापर्टबो होबाय आब' सना थेंक इउ नंगौना नंगौरा थगाया मा चेनेल बानायोथाय सिनायबाय दाबो सिनायबाय दैदेन नोङो 1K जानाय फ्रेन्डआ शेयार खालामना बयनिखौबो सापर्ट खालामनो बुंनांगौ ना लाजाना ना बाबाना बुन्दे इदि मिनिलायबावसो उन्दैया 1K जानाय फ्रेन्डआ शेयार खालामना बयखौबो सापर्ट खालामनो बुंनांगौनो सोरबा खालामगोनलै दा ने सोरबा खालामगोन शेयार खालामनानै होबाबो ना रावबो खालामाथ' फाग्लासो जोंना बर'फ्रा बांसिनानो खालामा आरो दाथ' फेसबुक नायबा माबा हिन्दु ख्रिस्टान हाबा जानाय दावराव फेसबुकखौ नायबाथ' दं फेसबुकआवहाय हिन्दु ख्रिस्टान दावराव बल'जों बल' बिदि जायो ने बाबा मिनिलाबावदोसो जोंना दैसा ब्रह्मआ दुदो आबा दुदो दे सोर साबा दं कमेन्ट बरा बेसेबां जाखो आंना साबसक्राइबारा माबा निलेक्स नायलाय खिथाहरसाय बेसेबां जाखो आंनि साबसक्राइबारा नोंसोर माबा बानायना होबाय दा दाबुदुं बुदुं था दाबुदुं बुदुं था आंखौ फोथायनो लायदेन आब' सना सापर्टबो खालामबाय आइकुनजो लाइक होबाय सापर्टबो खालामबाय निलेक्सो बियो नैबे अजय दैमारिया आंनिबा ओमफ्राय लाइक दोन आब' सना सापर्टबो होबाय आंखौ फोथाया आयौ बाव नङा मबाइला गोलैयो माबा बियो दैदेन थेंक इउ लोक्षिफोर दैदेनसो आंखौ फोथाया दैदेन बे दैदेन ओमफ्राय नैबे अजय दैमारिया निलेक्सो अजय दैमारि लगा आंना नामा मोनथिबाय आब' आं एसे बिजि दं दे लाइफनिफ्राय ओंखारथ'सै दे बाय आब' गुड नाइट दे आगै दे गुड नाइट बाय बाय उन्दुदो अजय दैमारि आइकुनजो मिन्थिखाबाय नोंखौ नों आइकुनजो होनो दैदेना आब' होनो बेयाव हमनो हाखादों आं हंख्रबाय नै नों गुमैया जा हंख्रगासिनो ओमफ्राय जोंहाबा बखिगासिनो बिमा फिसा ने बाबा
सोरबा कमेन्ट होदोंलै आबा 890 खालामखासै नोंनिखौ आइखुनजो जाया माथो 890 जागोन दा सोरबा दे आब' थाबैनो 600 साबस्क्राइब जागोन दे ओइसबि महर हाय बाजैनो हाय सोरबा गोदान फैदोंहाय नै ओइसबि बा माबा महरनो दैदेन माबानि लेक्स नङा दा गोदानसो खोमा लाइक दाइन थेंक इउ निजोम फैदोंमोन नामा आब' सना टिक्ली औ निजोम फैदोंमोन दहय सना टिक्ली आगै थांबाय दसेल' थादों बियो अजय आं खालामगोन दे खालाम दे खालामाबाथ' मोजां सुनिबाराव लोगो हमनानै केक गोरलै जाहोहैगोन आं 10 थाखानिखौ दे सना टिक्ली ओमफ्राय ओइसबि महर गोदान नामाथाय बिसोरो वेलकाम आंनि लाइफआवहाय जेबि इउटुब चेनेल हाबा जाया मा जानाङा मा बुस्थु हाबा जानाया मा बुस्थुनो जावले जावले चेनेल बानायखायोहाय माबाखा बियो दैदेनखाथार बियो दैदेन ना नोङो जावलिया नाम बानायखायोहाय सयथि हाबा जानाया मा बुस्थुनो मा होननाय जाखो बेबा चेनेल नामफ्रा बिदि जायो मा जाखाबा आदौ फुंखनसै दे आबा दे फुंखनसै दैदेनखाथार बे हाबा जानाया मा बुस्थुआ बेसो बिदि अस्था बानायो लाइक होबाय गुनजो थेंक इउ 19ता थांबायलै लाइकआ 1 घन्टा 2 मिनिट 19 सेकेन्ड 20 सेकेन्ड आब' जिएन इउटुब चेनेला सापर्ट खालामनोसै नो आब' बेक खालामफिनबानो जाबाय दे आब' सना आं बेक खालामखायो ओमफ्राय कमेन्टल' हरनानै दोन आरोना नङाबा मिन्थियाना कमेन्ट हरनानै दोन आरो कमेन्ट हरबासो मिन्थियो सेसखानो आं मिथिखादों नोंखौनो होननानै जावलिया नाम बानायो नोंसो मिन्थिखादां नोंना सापर्ट मोनबानो जायोना आब' जायो आंना सापर्ट मोनबानो जायो दे आं एसे 1K जाबाय होननानै एसे खोन्थानो हाबानो जायोना बिराद दुखि जागोन आं दुखि जायो दा बिदिबा आरोना खोन्थानो मानसिफोरनो नै आंनाबो 1K थांबाय होनलायलायनानै बेसेबां थांखो आंना रावबो खोन्थाहरा साबसक्राइबारा बेसेबां थांखो खोन्थाहरलाय दैदेन खिथाहरलाय निलिसआ बावखाथारबाय बेखौ खिथाहरनो थिनदोंमोन आं सरि आब' जिएन नङा जिबिसोमोन जिबिखौनो आङो दहाय माबाखौसो सानदों आरोना दैदेनखौसो सानदों बे आलदासो आरोना होमबालाय जिबिया सरि दे आङो जिबिखौनो दैदेनसो सानदों ओंखायनो बारा नटिस होआखै आरोना थांजोबलायबाय नै मानैल'सैलाय नोंबो दुला मोनायाखै सोर ओंगो मिनिदोंसो सासेल'सै खारलांजोब्बाय एस बर'क्रेसन आब' आंनिखौबो ब्लु खालामना हो ब्लु खालामखानायथ' आगै नोंनिखौ बोखारनो थोनदोंना होनो थोनदों नोंलाय होखानायथ' आं नोंनिखौ ब्लु होखानाय बोखारनो थोनाखैथ' खालामना होसो होनदों बोखारना होथ' होनाखैना खालामनोसो थिनदों खालामखानाय ब्लु दंखायो नों मानसिफोरनिखौ थुनानै नाय बिनि चेनेलाव थांबानो नों मिथिगोन आरोना हाबनानै नायबानो ब्लु होखानाय जिबि ब्लगआ नोंसोर लागोनि नामा अबिनाश नोंनि लाइभखौ शेयार खालामना होदोंमोन आब' अ थेंक इउ आगै सना नै 50% दासो थेंक इउ आगै सना शेयार खालामना होनायनि थाखाय शेयार खालामबाबो माबा खालामनो नागिरालै आगै
मा होनो साबसक्राइब खालामनो नागिरा ओरैनोल' सा माबायाव वाट्सएपआव स्टेटास होबायबायबा जों साल' नायनानै थाङो सिङाव हाबनानै नाया साल' नायनानै खालाङो आरोना दिस्टालाय जाबाय बबाव थांजोबखो दैदेन मोना निलिक्स मोना सिरिस्रायलाय जिबि इउटुब चेनेल हाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो आगै खोन्थाहरदो आङो दहाय नोंखौहाय दैदेनसो सानदों दैदेनमोनसो सानदों आरोना ओंखायनो आं बारा नटिस जायाखै मानोना बिसोर चेनेल गोदानजों फैगासिनो दं नालाय ओंखायनो बिसोरसो खोमा सानदों आरोना आंखौ सापर्ट होदोंलाय आंबो सापर्ट होगोन दे दाहाय बेक हरफिनगोन आं 590 जाबाय एखनसो दहाय बेसेबांमोन 79 मोन दहाय 90 बा बेसेबां बारायखो 79 80 11 जन बारायबाय 11 जन 11था बारायबाय थेंक इउ 11था बारायहोनायनि थाखाय बेलाय माथो आब' सना आयु नोंहा बेजों मानो फैखो नैबाव था सिखारसै सोलायनो जाम्बाखाथार नों मा लानो बाबा नों मा लाथावथाव दं नै 579 औ 578 बेलाय माथो आब' सनानो 590 साबसक्राइब थांबाय आब' सना थेंक इउ 590 खालामना होनायनि थाखाय आनसो जाफिनो ना मायो गाबोन आन जाफिननानैसो गिनांगौ आन जाफिनबाथाय गैला गाबदो आनजाफिनबाथाय गैला दिसा नै मबाइलाव जाबा नै दैसायानो नै मा नुदों नों आबा मामिखौ नुदों मबाइलाव आदौ हेल' हाय दैसा होनदोंमोन नै बाबा नै होनदासै नै हेल' होनदों खालामना दे खालाम आं केक बायना हरगोन होनबायना 10 थाखानिखौ 600 खालाम दे नोंनाव मानि एथ'ग्राम आइडि थाखो खयथा आइडि खुलिखो नोंलाय आयु मबाइल जायगा थोलायलायैलाय मा गामि जिबि आंना गसाइगाव गेवलांफुरि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गेवलांफुरि ने बाबा गसाइगाव गेवलांफुरि जोंनाहाय नोंनालाय माथो गामि जिबि खोन्थाहरलाय खालामबाय आं दे खालामदो सना जावैसोनि लिक्स हेल' आब'नो मेन आइडिजों फैखो ना माखो एबार मेन आइडिजों फैबाय दैदेन मुसाहारिया ना लाइक होबाय 21 जाबायलाय दा होख्लाय दे जिबिखौबो सापर्ट खालामलाय माबा जावैसोनि लिक्स आरो माबा मा होनोमोन दैदेन आगै दुम था दुम था ने बाबा दुम था आरे सिनसे साजोबबाय उन्दुग्रा मा खथ जाथिलाय आयौ सोरबा दं साब्रै कमेन्ट खालाम आयु र' हनै 22 लाइक ब्राक आदा खर' गाज्रि फैदों नै 22 लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आदा
नै जेबि इउटुब चेनेल बुंखा बुंखानि जोंहाबो बुंखानिमोन दै बिहावा जेबि ओमफ्राय गसाइगाव खारबोदों 1992 खारबोदोंनो गसाइगावहाय सावथाल होनायनि सिगांमोन नामाथाय जेबि फ्रेन्ड जादों कमेन्ट हरना दोन बेक सापर्ट मोनफिनगोन जेबि आगै नोंखौ दैदेन आगैया लेंहरदों हनै बेक सापर्ट हरफिनगोननो सापर्ट हरबानो जाबाय आदा खर' गाज्रि मा ओंख्रि जाबा खोन्थाहरद' आरो मारै दं गसाइगावनि गोजा आदा खर' गाज्रियाबो गसाइगावनि जेबियाबो गसाइगावनि अबिनाशाबो गसाइगावनि ओमफ्राय निलेक्सआबो ओमफ्राय दिदेना अबेनिमोनथाय दिदेनखौ गोसोआव गैला अबेनिमोनलाय दिदेन नोङो खिथाहरलाय बिसोरनो बावबाय आं मा ओंख्रि जाखो नानिनो ओंख्रियाहाय दालि जहल राजमा बेगर एवनाय नैबेनि मोनदोंमोन नैबेनि आइसिडिएसनि माखौ दलद नायखो बियो निलेक्सनि न' खाथिखाबो बावदों दासो गोसोआव फैबाय गसाइगावनि गोजा सयजनबो जोंना दाउदैसोमोन टमेट'जों जाजायोथ' गोथाव बानलु गोसाल' होनांगौ ना आब' दे मालाबा प्रग्राम बानायदो ओमफ्राय आङो मोनसे सासे चेनेल नुबोदों आरोना गसाइगावनि मा होनो फुजा नार्जारि ना फुजा बसुमतारी बेबो गसाइगावनि बायदिसिना होबाय थानाय नुयो आङो गसाइगावनि खोमा मा होनबा मालाय जाय जायगानि जानांगौमोन आरोखि जों नङा बिदि नङा गसाइगावनि गोजा होनदां आंनि लाइफआवहाय दिनै बिदि होनाखै दा आङो गसाइगावनि गोजा थानायखाय बिराद मोजां मोनदों आरो गोसोखौ ओंखायनो गसाइगावनि गोजा फैनो बिथाब खालामनांगौ लोगो हमलायनांगौ बेबायदिसो होननाय जादों आरो आंनिया मालाय जायगानि जानांगौमोन बेबायदि सानाखै आरोना गसाइगावनि गोजा ज' लोगो मोनलायदों बेखौसो आं साननानै खुसि आरोना आब' सना आं उन्दुनो ओंखारसोबाय उन्दुदो दे आं दिनै दोनसै दे आब' सना गुड नाइट दे उन्दुदो दे गुड नाइट बाय बाय सुइट ड्रिम्स जावैसोआबो उन्दुहैखाबायानो जोंना दे गुड मालाबा लोगो हमलायनांगौलै नोंस्रा मालाय हौवा गोजा ओमफ्राय आंहासो हारसिं हिनजाव जागोन है फिसा उन्दुबाय नै थेन्थ'लांबाय उन्दैया दे जोंहा मिटाप खालामलायनांगौ मालाबा औ ना नोंसोर प्लेन खालामदो आं थांग्रा जागोन आरोना नोंसोर लेंहरबानो थांगोन आरो आंबो होनबासो बिनि चेनेलाव बेखौ बिदि होलायबासो चेनेला ग्र' जालायसिगोनथ' जोंना होमबासो सिनायलायसिगोन उन्दुलांबाय नै आलाय सिलाय फिसाया आद्रा आंना उन्दुदो दे आबा गस्लाया फिथाइ थाइजोबो बिदिया हुदाया 1 घन्टा 14 मिनिट जाबाय उन्दुनोसै नामा नोंसोर उन्दुनोसैबा आंबो उन्दुनोसै कमेन्टबो हरखायासै रावबो सोर दंथाय खयथा जाखो 10ता माबा जाबाय 10ता 36 37 जासिगोन खोमा ना दे जोंहा मिटाप खालामनोसै गसाइगाव बाजारावनो जागोन होनबा मिटापा मा होनो लोगोफोरनो मिटाप खालामनो लेंहरदों नै आदा खर' गाज्रियाहाय मिटाप खालामनो नामा होननानै सोंहरदों आरो ना अबिनाश आगै
नोंसोर मा होनो बेखौ सोंहरदों आरो थांजोबबायसोलै आदा दहायसो 6 जन दंमोन दैदेनाबो उन्दुनो ओंखारबायनो निलेसाबो उन्दुनो थांगोन ना माखो ना माबा आइडिसो बानायहैखो बेयो जिमाइल आइडिसो बानायहैबाय खोमा सोरबा सासे दङ गाबले हटेल बाजै हटेलाव ज' लोगो जासै होनबा ना मा होनो बाजै हटेल गसाइगावआव बाजै हटेल गसाइगावआवहाय बाजै हटेल दं अबे साइडआव माथो नुवाखै आंलाय अके फ्रेन्ड्स नों जागोननो हनै आदा खरगाजि ला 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 होनफैलायबाय हनै सासेया अबिनाशआ माबाया सरि अबिनाशलायनो अनसाया अबाव थानानै दासो ला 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 होनफैखो बेहालाय अबे जायगायाव थानानैहाय सिरि थाखोमाहैनानै दासो ला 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 होनफैनायखौलाय आं मा ओंख्रि जानानै फैखो बेलाय बाजै हटेलाव बेयाव दङ दा गसाइगावआवहाय मिनिलाखि मिनिबाय दा बाजै हटेल गसाइगावआव बबे जायगायाव दं बाजै हटेल बै कालि मन्दिर खाथिनाबोथ' नाथुर हटेलसो ओमफ्राय नैबेबोथ' इउक' बेंक खाथिना आर'नाइसो आब' निलेक्सना एमबि गैला नो खिथाहरनो थिनदोंमोन हारसिङैनो आब' सना दे बाय दे बेसारानो एमबि जोबजालायबाय दहायनिफ्रायनो दङ ना दे उन्दुथोंसै खिथाहरदो दे नोंबो उन्दुदो दैदेन निलेक्सखौबो उन्दुनो थिनदो बाजै नङालै बावदों ए बावदां माथो बास्टेनाव बाजै हटेल दं अ दं खोमालै बास्टेनाव ना आर'नाइसोरा ए आर'नाइखौसो होनदों फैदोना आर'नाइआवहाय फै जेबो नङा आर'नाइया बारा गोजान नंखायाना इउक' बेंक खाथियावनो आर'नाइयाहाय गसाइगावआव बाजै हटेल बास्टेनजों दं ना मा दं बेखौ मिन्थिया आरोना खिन्थु आर'नाइया नैबे इउक' बेंक खाथियाव आरोना बर'नि हटेलफ्रानो बाजाराव नाथुर हटेल मोनसे ओमफ्राय नैबे आर'नाइ मोनसे बे मोननैल'खा ओमफ्राय हरै बास्टेनजों दं आरोना बास्टेननिखौ आं बारा मिन्थिया बास्टेनाव ओरै बास्टेनाव मोननै मोनथामसो दं खोमा आं मिन्थिनायावथ' मोनसे मोननै दङ ओमफ्राय अबाव दंबावो बेखौ मिथिला आरोना बास्टेनाव दं बाजै हटेला खिन्थु मोजां नङालै हटेला ए आर'नाइयाबो आगोलावहाय बन्द' जाबायमोनलै दाबा माबायदिथाय आरे माबायावबो मोजांलै रेड चिल्लिफ्रावबो हमजायो रेड चिल्ली दंना बेयावबो आरोना बेयावबो लोगो हमजायो रेड चिल्लियावहाय हटेल नङा आरो बेयो रेस्टुरेन्टसो रेड चिल्लियाहाय सोर दं कमेन्ट खालाम बर्थमान सलिसाबो आर'नाइया सलियो सलिनायालाय जोंबो थांगोन ना होबाना जोंबो थांगोन गसाइगावनि गोजा लोगो हमसै ना मा जाखो ना सोर फैयो लेंहरसै ना मा
गसाइगावआवबो मेला इउटुबार जाबायथ'। बाब गावहा मम' जायो खोमा रेड चिल्लियाव बेखायनो बेयावसो लोगो हमनो नागिरलायबावो। आङो रेड चिल्लियावहाय फ्राइड राइस जाहैयो, मम' जाहैयो, कफि लोंहैयो, ओंखायनो थाब थाब गोसोआव फैयो। गसाइगावनि शपिं कमप्लेक्सआव जागोन दे लोगोफोर। शपिं कमप्लेक्स अबहाय शपिं कमप्लेक्स शपिं माबाया दाख्लै खुलिनाया मा नाममोनलाय? टाउन हटेल ना स्टाइल बाजाराव शपिं कमप्लेक्स स्टाइल बाजारखौ होनदों दा नों अबिनाश? गोदान मलआवलै ए जिरायग्रा गैया मुं गैया सिथाबाथा सियार गैया मुं गैया गसंसै बे बाव बारुनो स्टाइल बाजारावनो खोमा। रन्देसर आब' आं दासो फैबाय आरो लोगो र' सोनानै बन्दथ' र' आब' आं दासो फैबाय आरो लोगो सासे सापर्ट खालामबा आं आब' कमेन्ट हरबाय जेबिखौ आब' जेबि नोंखौहाय नैबे रन्देस्वर आगैयाहाय माबा खालामबायनो मा होनो सापर्ट खालामबायनो। है थाम्फै नोंबो बेक सापर्ट होफिनबानो जाबाय जेबि आगै। रन्देस्वर अफिसियेल आगैखौहाय एडि दैमारि हेल' ना हेल' एडि दैमारि वेलकाम। मा ओंख्रि जानानै फैखो एडि दैमारि? मा ओंख्रि जानानै उन्दुखो? आंनि गोदान भिडिअखौ नाय दे। आंनि गोदान भिडिअखौ नाय दे। ओखि मा होननाय जाखो बुजियासै आं। ओखिखौथ' बुजिबाय, बै साया मा जाखोलाय? दे ओखि मा होननाय जाखो? सोर सा दं बाहायलाय? फरायनोबो रोंलायलाङा। मा खालामदों बाजै सना? नोंसोरजों दसे रायलायदों। ओमफ्राय स्टाइल बाजार नङा सानजा थिंहाय ब्रा गोदान गोलाव शपिं मल हाय टु दिउ थाला बिल्डिंआव लोगोफोर शपिं मल गोलाव स्टाइल बाजार नङा सानजा थिंजाय मा बाजार गेजेराव दा? बाजार गेजेरनिखौ होनदों? हस्पिटाल खाथियाव नामा? बबे हस्पिटालाव नांजाहैखो? बाजार गेजेरखौसो होनदोंदां बे गोदान लुनायखौसो। मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया राजमा बेगर दालि जहल। राजमा बेगर एवदों। मा इमान मथिथि मोदोमा फिसा खालाम ओखि खालामजागोन दे। जानाया कन्ट्रल गैया। चावमिन बायदिसिना जानो नुबाथाय जानो लुगैयो। बाजार गेजेरावहाय आब' बाजार गेजेरनिखौ होनदों नोङो। बाजार गेजेरावहाय माबा लुगासिनो दंना गोदान, बेखौ होनदों नोङो। मिथिबाय आङो। अनसाय स्टेटास बड' आं बानायबाय आब' कमेन्टबो हरबाय। ओइ अनसाय नोंनिखौ माबा साबसक्राइब खालामबायनो, नोंबो साबसक्राइब खालामना होफिन। मिथिबाय? माबाया रन्देस्वर आगैयाहाय नङाबा मानजा मोनगोन नोङो। मिथिबाय अनसाय? फैबा खबर हरलायलायदो। गसाइगावनि गोजा मोनसे ग्रुप खुलिलाय अबिनाश ट्रेभेल आगै। मोनसे ग्रुप खुलिना फेसबुकआव
फेसबुकआव बयनाबोथ' फेसबुक थाखायोना वाट्सएपआवथ' नाम्बार मोनलायजोबोना एसे सोरबा सोरबा मेसेज हरलाबायो आरोना खुलिजायो नाम्बारखौ बेलेगखौ होजागोन आंनिया ओमफ्राय फेसबुकआव खुलियो ना वाट्सएपआव खुलियो मोनसे गसाइ गावनि गोजा मोनसे ग्रुप खुलियो आरोना आदालाय बोरो देखायलाय गैया उन्दुदों बै रुमावसो आं नैबे आलदा रुमावसो दङ हंख्रदों बेकग्राउन्ड मिउजिक होगासिनो दं आरोना हंख्रदनानैहाय ओंखायनो आं बाव खारबोबाय रायख' नालाय मथिथि जाबाय नों खिनो आं रायख'खा जाखायो आं दाख्लै क'क्राझार थांदोंमोन ना आङो माथोलाय नुवाखै नोंसोरखौलाय आंना गैया ओखि फेसबुक गैया जायो नोंना बाबु मबाइल नाम्बारानो गैयाब्ला मोजांबा खुलि माजोंबा खुलि मा बे अबिनाश ट्रेभेल बोरो अबिनाश आगै फेसबुकआवहाय खुलियो ना मायो फेसबुकआव खुलियो ना वाट्सएपआव खुलियो खोन्थाहरलाय नों खुलिनो हायो ना हाया खुलिगोन ना खुलिया गसे गावनि गोजा मोनसे ग्रुप ना मा होनो मानोथो आंखौ लिंहराखै नोंलाय ओखि नोंनि मबाइल नाम्बार दंथ' थिग ओंखायनो मारै खबरफ्रालाय खबरा बिराद मोजां गाज्रिनि गेजेरावसो गेदा गेदि दङ आरोना ओरैबो माने बाराबो नङा खमबो नङा समान फारला गेजेराव दङ आरोना बर्थमान मासि गिदिर जाखो आंनि मोदोमालाय थोसना अनसाय नायलाय आगोलाव देरसिनबावसोमोन आङो नै दाख्लै अपारेसन जानानै अन्थाइनि अपारेसन जाबाय दैसानि सिजार जाबाय मास मोनथाम खननै जानानै एसे सोरोदों आरोना नङाबाथ' मथिमोन आं मेसेन्जाराव हरगोन आं दा नोंनो ओखि मेसेन्जाराव हरगोन आं दा नोंनि नाम्बारखौ ओमफ्राय अनसाया थांगोन नामाथाय सरि माबाया अबिनाशा बैसागोआव थांनो नोंसिनाव जौ लोंहैनो दे फै दे फै खिन्थु जोंहा माइब्रानि मैब्रानि सङा दै माबा बिदिनो जौखौ सङो आरोना ओमफ्राय माइब्रानि सङा आरो मा कुइसन सोंबावनो आं बुंलाय नों अबेनि इदि खोन्थाहरलाय दे बालायलांबायसोनो बावलायलांबायसोनो कुइसन सोंनोनो बावबाय नै इदियाहाय माथो माथाबाबो जायो दे फै दे ओंखायनोथ' होनदोंना ग्रुप मोनसे खुलि होननानै बैसागोआव थांनो होननायखाय एदि दैमारिखौ बानायबाय आं कमेन्ट हरबाय एदि दैमारि नोंखौहाय माबा खालामबायनो हनै साबसक्राइब खालामबायनो दे हर दे हाय खर' मोजां सुनिनो जालायबाय नै सुनि बेना उन्दैया आं वाट्सएपआव ग्रुप खालामदोंमोन उनाव आंनि फट'सखौ लाना मानसिफोरा फेसबुकआव खालामना गाज्रि मानसिफोरनाव कमेन्ट गेलेदों उनावहाय आंनावसो मानसिफोरा कमेन्ट खालामहरदों आं वाट्सएप ग्रुप खालामदोंमोन आगोलाव नामा उनाव आंनि फट'सखौ लाना मानसिफोरा फेसबुक खालामना गाज्रि मानसिफोरनाव कमेन्टस गेलेदों औलै बिदिनो गेलेयोना वाट्सएप ग्रुप खालामबाबो अमान बायदिसिना हगारो नायथाव जायो फाग्लासो जागोन ओंखायनोथ' ओंखारो आं धेमाजिनिसो ओमफ्राय क'क्राझाराव थायो आरो मोजां दे आं धेमाजिनिसो होनदों धेमाजिनिसोनो पापि अनसाय
आं खबर मा खबर आंखौ दासो खबर लानो रोंदों नामा होनना रायहरबाय नै फाफि नुजाबाय दाना हामथारदों सुनि नुनाया दहाय फेक एकाउन्ट खुलिदों फेक एकाउन्ट खुलिबावदों आरोना बाय जानोसै दे आंहा ओखि दे उन्दुदो दे माथो आं दा बानायनायालाय माथो आंनिखौ बानायाखै दाबो दा बानायगोनब्रा आंनि लाइफनिफ्राय ओंखारबा लाइफनिफ्राय ओंखारनांगोन ना नोंखौ बानायबा हाब्बाया मालाय बाजै नोंना हबिया मा जानाय मेरा हबि खाना बिउटि नार्जारि नै दासो फैदों गैया बिउटि नङालै बिबुंथिसो बिबुंथि नार्जारि हेल' आगै वेलकाम आंनि लाइफआवहाय मा ओंख्रि जानानै फैखो बिबुंथि आगै खोन्थाहरदो आदा खर'आ मा होनदों दे रायलायबाय थानो नोंहा अल इन्डिया पिएम रेडिअ बायदि खोनासंनानै उन्दुनोसै आं बाय बाय गुड नाइट बाय बाय सुइट ड्रिम मोजां मोजां सिमां नुदो दे आंखौ थाम्फै अरजोब्बाय आंखौ सोर सापर्ट खालामोनालाय आं खालामफिनसै दे माबा एदि दैमारि जिआरबिया सापर्ट खालामदोंनो ओमफ्राय रन्देस्वराबो खालामदों नामाथाय आंखौ सोर सापर्ट खालामदों मा ओंख्रिमोन आब' नोंसिनिया जोंनियाहाय माबा राजमा बेगर ओमफ्राय दालि जहलसोमोन गुजुदोंलै आङो जा गुजुदों आयौ थाम्फैया जोंना दालि आलु भाजा बिबुंथि आगै नों अबेनिफ्राय फैदों आंनो खोन्थाहरदो अननानैहाय मिथिनो लुगैयो आङो थोद पापि अनसाय नों आंखौलाय सोर लोगो खालामबाय थानांगौसै नोंखौलाय सोर लोगो खालामबाय थानांगौसै होनदों बोरै मोनग्राखौलाय बोराय नांगौसै बोरै मोननांगौखौलाय ना मा होनखो बुजियासां आं उन्दुनोसै दे उन्दुदो आगै गुड नाइट बाय बाय आंबो उन्दुनोसै मा गामि नोंसिना जोंनिया गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव जोंनियाहाय टाउनावनो आरोना गेवलांफुरि होनो थाम्फै अरबाय दे थाम्फै अरगासिनो ओमफ्राय आं क'क्राझार दतमानि आब'सना नोंबो दतमानिनो ना दतमा मा गामि आगै नोंसिनिया दतमा खाथिनिनो आरोना नोंबो सिनायनायखासो होमबालाय खाथिनिनो आरो नैबाव थाम्फै अरबाय आंखौ नै जोंना दादगारि आब' दादगारि ओरै दादगारि बबेजोंमोनलाय बिसमुरिजोंमोन नामा दादगारिया बिसमुरिजों बायदि मोनदां दादगारियाव थांफेराखै दै बामोनगाव दादगारि हरैजोंमोन नामा बर थिनालिथिंजायहाय ना रदेस्वर आगै फिसानावसो थाम्फै अरखो ना माखो दादगारि ओरै साहाजों बर थिनालिजोंमोन नामाथाय दादगारिया कमेन्टबो हराखिसै रावबो नाहरदोंमोन सामथाइबारिजों हाबनांगौ आब' सामथाइबारिजों हाबनांगौ आरोना
दतमा मा गामि लिरदो क'क्राझाराव मानो थाफैयो नों एडि मानो थाफैखो दालाय क'क्राझारावहाय क'क्राझारावहाय खयथा जाखोलै 11था जाबाय दे दोनसै आङो उन्दुनो ओंखारबाय आङो 11था उन्दुयो आहा जोंना थाम्फैया थाम्फै फैनानैहाय अरलागासिनो आंखौहाय ट्रेभेलिं गांलोगो ट्रेभेलिं खालामनो गोसो जाया अनलि जानायल' नामा जानायल' जानायखायनो बेमार जादों अन्थाइ मोनदोंनो ओरै गिदिर गिदिरनो ओरै गिदिर गिदिर अन्थाइ मोनदों थाम्फै अरबानो दिनावहाय सोर सोर दं कमेन्ट खालाम बड' सिंगार शर्ट 39K हाय हाय वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय मोनसे लाइक हरनानै होदो दे मा ओंख्रि जानानै फैखो CIT इउनिभारसिटियाव थायो बाजै अ मोजां दे मोजां रन्देस्वर बिबुंथिखौ आं बानायबाय आरो कमेन्टबो हरबाय आं आब' बिबुंथिया थांबाय खोमा आगै दाहाय नङाबा गाबोन दिनैथ' उन्दुलांबायसो खोमालाय 11था जाबायबो ना टाइमा गाबोन खालामसिगोन बियो बालागाव ना बालाजान आं बालागाव होनाखैथ' बरथिनालिसो होनदों बरथिनालि औ सरि रन्देस्वरखौसो होनदों आंहा बावनानै एदिया मा होनदों बालागाव ना बालाजान माया बालागाव ना बालाजान जाखो बुजियासै आङो माया बालागाव ना बालाजान जाखोलै माखौ होनखो उफ मेंलायलायबायसो गामसा बिबुंथि अके रन्देस्वर आगैनो अके होनहरदों हनै गोजांबाय आंहा गोजांबाय अके होनहरदों हनै अके सापर्ट खालामलायबानो जाबाय गावजों गाव सोर सोर दं कमेन्ट खालामद' नोंसोर उन्दुनोसैबा आंबो उन्दुनोसै साथामल'सै सोर दं कमेन्ट खालाम गुड नाइट आब' बाय बाय सना लोखि गुड नाइट अबिनाशा थाङोबो थाङो सिरि थाङो गुड नाइटबो होनलाङाखै बाय 11था जाबायथ' आंबो उन्दुनोसै साथामा सोर दं गुड नाइट होनहरदो दे बे साथामा सोर दं गुड नाइट होनहरदो मालाबा बे CITआ बालाजान ना बालागाव गोलैयो बावबाय आं मिन्थिया आङो बारा मिन्थिया आंहा क'क्राझारनिखौहाय दे उन्दुनोसैबा गुड नाइट होनहरदो आंबो उन्दुनोसै 11था जाबाय थेन्थ'बाय आं उन्दुनो ओंखारबाय गाबोन फैफिनगोन आं गुड नाइट आब' सनाखि बाय गुड नाइट आगै एदि दैमारि गुड नाइट आगै नोंबो
गाबोन फैफिनदै जिबि आं साबस्क्राइब खालामबाय अके जिबि इउटुब चेनेल नोंखौबो खालामगोन आङो स्क्रिनशट दोनखाबाय नै जिबि इउटुब चेनेल गुड नाइट बाय बाय दे आं उन्दुनोसै दे बाय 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 सनाहर